खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बैसागु बिदायनि जासिहरनाय थाबाय। नै पुरा दा थांनो ओंखारदों गामिनि सेंग्रा सिख्ला बयबो गारि गंसे लानानै जम्मा थांनो ओंखारदों बैसागु बिदायनि। दिनै लास्ट डे पुरा साननै सानथाम थांबाय। दिनै लास्ट डेआव माने सिंगारा फैगोन आब' नितामुनि पुरा मानसिफोर दंजोबो आरोना नै ओरैजाय सेंग्रा सिख्लाफोर ओंखारना दं आरोना नै ओरैजाय फट' साफायलागासिनो दं। ओरैबो माखासे दं ओमफ्राय नै ओरैबो माखासे दं आरो इनियाव नोंथांमोननो बेखौनो गुसुङैबाबो देखायनो थाखाय भिडिअ लाबोबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आब' नितामुनिखौ देखायगासिनो दं आरोना थांगासिनो दं मिथिङाव। नैयाव सेंग्राफोर सानैसो दं नै आसोलफ्रा गारि नेगासिनो दं। गारिया फैगासिनो दं आरोना ओरैजाय सिख्लाफोरबो दं जम्मा थांगोन आरोना जोङो देग्लायनि बैसागु बिदायखौ नायनो थाखाय जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव जादों आरोना। आब' नितामुनिया हरसेनि हाबाफारि लानानै पुरा मेथाइ खननो फैगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था आं देखायगोन आरोना। लोगोफोर पुरा गारिया मोनफैबाय नै जम्मा गाखोजोब्बाय मानसिफ्रा गाखोजोब्बाय आरोना जम्मानो लान्दा गारिजों साबोदों आब' नितामुनिखौ नायनो थाखाय नायलांबाय था देखायगासिनो दं लोगोफोर आब' नितामुनिखौ जायगायाव देखायगासिनो दं आरोना मोनहैनानै सोलो चल लान्दा गारिजों टेम्पुजों A few minutes later लोगोफोर सिमेन्ट सापरि मोनबाय जायगाखौ मोनथारसिगोन आरोना जोंनि एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जादों आरोना मोनसिगोन नै पुरा थांगासिनो दं जोंनि थांगासिनो दंबा आसोला ससमा गानलायदों नितामुनि आब' फैनायनि पुरा आसोला नै मोसानो रेडि जानानै दं जनिया होनांगासिनो जायगायाव देखायगासिनो दं लोगोफोर जायगाखौ मोनफैबाय नै नुहुरबाय नैयाव ओंखारसिगोन आरोना लाखिबानो जासिगौमोन सोखानो नागिरदों नामा नै जायगा A few minutes later फोरमायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमनाय थाबाय गेवलांनि गेजेरनो जोङो एसे नायनो मोजां जानायनि जोङो मोसानाय बादायलायनायखौ लाबोगोन। दा जौस्राङाव मोसाफैनांगौ बिहामजोफोरनि बैसागु आलदा मोसानाय बादायलायनायाव से नং जयपुर गामि बिजिरगिरि पुरा मानसि लोगोफोर आब' नितामुनिखौ नायनो थाखाय नै हरैबो पुरा स्टेजआनो फुल आरोना A few minutes later नै लोगोफोर आब' नितामुनि गाखोनो नागिरनायाव एसे दामसारबाय आरोना मेथाइखौ गाखोसिगोन आरोना आब' नितामुनिया नायलांबाय था नितामुनि नायग्राफ्रा
खिन्थु दा बावै जोंना आदा सासे बुंलांनाय बायदि जोंनि हादराव गोबां माने दायो दुखु खस्थ' जानानै दङ दा बेनि गेजेरावबो नोंथांमोना नोंथांमोनजों लोगोसे जोबथा बैसागु प्रग्रामखौ आङो रंजानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि गेदेरिंखौ नुनानै एसेबां लोब लोब फैनानै रायजो राजा नोंथांमोना आंखौ हेफाजाब होफैनो होननानैनो फैदों नङा होमबा रायजोफोर बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर गिबियावनो दिनैनि बे सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 34थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि
लोगोफोर नै थांनो ओंखारलायबाय नै बैसागु बिदायनिफ्राय फुरा गाखोजोब्बाय आसोलफ्रा थांबाय आसोल सेंग्राफ्रा गुड नाइट लोगोफोर फुरा नै थांगासिनो दं फंबाय जांजो माखासे टेम्पुआव फैगासिनो दं आरोना सिख्लाफ्रा ओइनै सासेया सिअ दङ बाइकजों माखासे टेम्पुजों फैबाय आरोना थ' दिनैनि बे मोनाबिलि समाव बयनिसिमबो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे मा होनो बावहरनाय थाबाय आरोना थ' दिनैथ' आब' मा होनोमोनलाय नितामनि मोनला आब' नितामनिनि माबा मेथाइ खननायखौ আমার ভুল হচ্ছে হ্যাঁ আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দে बिसोराबो नुबाय जानो हागौ नोंथांमोना थ' बेखिनियानोमोन भिडिअ'आ बाय बाय आरोना लोगोफोर थांना उन्दुहैनोसै ना मा होनो